गोसो गोरबोनिफ्राय थोरसियाव बोरमा बेदर लानानै बयखौबो बरायहरबाय। आंनि गोसोखौनो बावगार होलांबाय दखना रुबैया बुब्राबलांबाय। गुड इभिनिं लोगोफोर। थ' नै मागोनि खाना एरनायसै मोनखांबाय आरोना। आं बिराद बिजि ड्रेस सिलायनो बिराद दङ ओंखायनो आं माने ब्लग लाबोनो हायाखै। ओमफ्राय खावसे मोनखांबायानो नै सबाइ अमा गोरान आरो अमा गोरान भाजा आरो नै माबा मोनजाफेराखैमोन नै माबा बोरमानि माबा मेजेम मायबा मिथिजा मादैया फिथा सावगासिनो। फिथा सावाखै माने फिथा दागासिनो र'। ओमफ्राय माने बे साननैसोआ खानायानो खाना जागासिनो थेवबाबो स्पेसियेल माने मागोनि आरो दिनै आरो दं नुबावगोन दायो मा मा जागोन। तिरपाल सोंलायलायदो गासैनो हाबा बायदि एखिजा आरो मा बेयाव आरो मा जागासिनो बेयाव आरो अमा फ्राय गोरान जागोन नामा यो बे जाहैबाय ना जानायानो जानाय आरो दाउ बुथार दंबाय मानो होनबा बेमारि सानैनि थाखाय थ' आं ड्रेस सिलायबाय थानाय लोगोफोर दायो लोगो मोनगोन जानो टाइमाव मा आइटेमा देखायगोन आं दाहाय। बोरमा बेदरजों जागायग्रोनोसै फार्स्ट टाइम। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो मागो दमासिनि गोसो गोरबोनिफ्राय थोरसियाव बोरमा बेदर लानानै बयखौबो बरायहरबाय गावदांनि चेनेलाव। दायोथ' दिनै एकदम मोनाबिलिनिफ्राय जानायानो जानाय मा बेदर मोनजानांगोन मिथिला। हरनि 12टा 1टा जायोना आगौ। ओमफ्राय आं मोनजानाया जोंहा बैनायजों आंनो मोनजानाया बोरमा आरो लकेल दाउ आरो ना ओमफ्राय नाबो। दा बिथिं दोङो नै स्पेसियेल जाग्रा जाखावनाय दिनै आरो थोरसिया बेसेबा फिसा दै रायजोफोर जेरावबो मोना एकदम दे खुलुमबाय रायजोफोर। जानो जागायजेननोसैलाय। जौ लोंदों सेरेब लोंदों आरो नै बोरमा बेदर आरो अमा बेदर गोरान। ओमफ्राय आं अमा बेदर गोथां जाया नालाय गोरानखौ जायो नालाय दा आब'आ बिराद मोजां अमा बेदर गोरान एवनानै होबाय ओमफ्राय बोरमा बेदर एवनानै होबाय। जानोसै आंनि फिसाजोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन। खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय। थ' लोगोफोरा एकदम जानायानो जानाय आरो ना। बिनिफ्राय नै निथि हारा अरनायफोराबो दोङो खोमसि सिदों नुवाखै खोमा। बिखि जानायफोरा गासिबो हारा अरनायसो बिथिं आरो एकदम खर'बाबो गारा आसुगुरबाबो गारा नोंसिना। बैनाया मा जादों? आङो बोरमा खर' नामा? औ बोरमा खर'। ओमफ्राय दाउ खासि एवनायनो। ओइ बा बिराद स्पेसियेल जोंना दिनै। आरो दंबावो दा सिगाङाव जाग्रोनानै औ ओमफ्राय दिनै एकदम बेदरल'खा। ओंखामखौबो खम जागोन नामा? जालाय लाङासै खोमा जसआथ' नांलायबावासो एकदम बेदरल'। आच्छा आरो थोरसिखौबो बेहाय आं बिराद गोजोननाय मोनथारबाय। फिल्म जाग्रायाव फिल्म जाग्रासो लोगोफोर बेना नै थोरसिया। ओंखामखौबो बेयावनो जाखायोमोन ना? जाखायो। आं आगोलानो बिदिखौ मोजां मोनो दा बिदिखौ होनायखाय बिराद मोजां मोनथारबाय आं। बिराद गोजोननाय मोनबाय। आच्छा दा नै जागासिनो दङ आरो दंबावोसो बेदर ना बायदिसिना दंबावो। एकदम जेबो गैला लांदां। ओमफ्राय बिसिनाबो लांदां बिदिब्ला एकदम लांदां। थ' आङो नलबारियावसो दङ नालाय दा मिसेस गावदांलानाव। बिनिफ्राय थ' बिथिंनिया माने एडभान्स जायो आरो ओमफ्राय जोङो उसुबिदानि थाखाय थांनो हायाखैमोन। ओमफ्राय गाबोन फुङावनो थांना फोजोंजायै लायनोसै आरो बेयावथ' जाबायानो आंथ' आरो अमा बेदर मोनजाया जा हांसो मोनजायो ना मा मोनजायो नायनोसै। थ' लोगोफोर माने बिसिनिया एडभान्स मानो जायो
बेयावसो मा मिथिबा खिथासिगोन ओमफ्राय आरो मिथियाबा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो माने बिसिनिया एडभान्स जायोथ' बाक्सा आरो नलबारिफोरनियाबो एडभान्स जायो ओमफ्राय जोंनिया गाबोन जागोन आरो थ' मानो बिब्दि जोंबोथ' मिथिला थ' जाबाय थानोसै जोब्बाय आं नेग्रासो जाबाय ओमफ्राय दायो जोंथ' जागासिनो दङ एकदम माने भीम जाग्रायावसो होदों आरोना बिसोरनो नै नोंथांमोना माबानो मोनदोंना मोनाखै जोंथ' बिदिनो आंथ' बिदि खांसेयाव जानो मोनबासो गोजोनो ओरैबायदि गिदिर नै ओरैबायदि केमेरायाव एसे फिसा नुदों नाथाय गिदिरथार बे फिसा फिसा खांसेफोराव आं बिदि अफिदा मोनो आङो जानो बेबायदि खांसे मोनबा आंहा जोंहा देहायाबो एकदम माने नै फिसाया बेसो गिदिरानो एकदम डेक्सखौनो लाजोबखादो फारसेनिफ्राय खाथार लोगोफोर जानोसै जायखि जानाय मा दङ खोन्थानो अमा गोरानजों सबाय दाउ लकेल दाउ ओमफ्राय अमा गोरान फ्राय ओमफ्राय बोरमा मामारजा दा आंखौ गासिबो इमान बुरजा जादों सानदों लास्टाव जादों खामानि मावनानै बेहा लास्टाव जाबाय ओमफ्राय जों जाखांबाय ओमफ्राय एसे राइफल गावनायफ्रा पिस्तल गावनायफ्रा मेथाइ खनदो खोनासंदो दे आया अ सनानि खोथिबो बावलाय बावगारलांबाय बरिया आखाइ हमनांगौ दखना रुबैया बुब्राबलांबाय आं नोंखौ बावनाय नङा सना थैना थांबाबो नागारनाय नङा सना बावनो हाया आं नोंखौ बावनाय नङा सना थैना थांबाबो नागारनाय नङा सना बावनो हाया दंफां दालायाव बाहाबोदोंमोन आंबो लैथोनि फाखनाव आंबो देरा लुदोंमोन नोंखौनो आसा खालामनानै नोंखौनो हास्थायनानै दैनि दाहारजों बुखारलांबाय बिराद मोजां जादों बिराद मोजां जादों मेथाइखौ खोनासंनानै माबा जाखादों माया गोदो सिख्लायाव नोगोद रैसुमै गारांजों मेथाइ खनोमोन ओंखायनोथ' दा गाराङा जाला मोजाङानो बुस्थु मोजाङा नालाय सालाया खनबाय रोंलाथाय दे खोलो खोलो बार बारनायजों गेवलां बिबारनि गेवलां बारनायजों गोसोजों बिबार बारियाव गेलेलायना जाबायलै आं खननानै बिराद मोजां खनदोंमोन मानो लाजिखो हामदो जोंनिया हामदो जोंना मेथाइ खनग्राया गय